Hello everyone, खुलुमबाय आंनि मुङा सोदोमस्रि बसुमतारी आं दिनै फंनैसो खोथानि सायावसो आङो बे भिडिअखौ बनायनाय जादों आरोना खिन्थु फंनैसो खोथा बुंनो होननानैसो आङो बे भिडिअखौ बनायनाय जादों आरोना माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आङो सिगाङावनो बयनिसिमबो निमाहाखौ बिनाय जाबाय। बेनिफ्राय आंनिख्रुइ गोबां गोरों दङ आंथ' जेबो गोरों नङा नालाय थेवबाबो गोरों नङा होननानै आं सानो आरोना खिन्थु आङो जा गोसोआव सानदों आरोना बा आंनि गोसोआव जा साननाय बेरखांदों बेखौनो बुंफ्रोनो होननानै आङो दिनै बे भिडिअखौ बनायनाय जाबाय आरोना आरो माबाफोर गोरोन्थि जायोब्ला बयबो जाहाथे आंखौ निमाहा होगोन होननानै बा सुद्रायना होगोन होननानै आं सानो आरोना ओमफ्राय आङो दिनै फुङावनो सिखारनानै बयबोथ' आरो जोङो सिखारनानै मबाइलखौ नायखायो नङा होमबा फेसबुक बा जिखुनु इउटुबफोरखौ खनसे उन्दुना सिखारबा खनसे नायखायो आरोना जोङो जोंनि बयनिबो हौवा जा हिनजाव जा उन्दुनायनि सिखारनायनि सिगां जोङो मबाइलखौ नायखायो ससियेल मिडियाखौ बेनिफ्राय बे समावनो आङो मोनबाय मोनसे निउस आरोना दाख्लै बर' सिख्लाफ्रा गुवाहाटियाव भाइरेल जानाय हमजानाय निउसखौ आसामिस निउसाव नुबाय नालाय आङो नुनानै ओरैबायदि खर'आ गरम जाबाय आरोना आङो मानोना जिखुनु आरोना जोङो बर' जानानै जुदि बर'नि माबा मोनसे बदनाम ओंखारोब्ला दुखु मोनखायोना बयबो दुखु मोनखायो ओमफ्राय आंबो बोरैबा मोनदों आरोना गावखौनो मानो बेबायदि निउसाव ओंखारलायनाय बेफोरबायदि खालामनांगौ होननानै सानबाय आरोना आङो ओमफ्राय आरो दसे ओंखाम जाखांनानै आरो मबाइल नायनायाव नुबावबाय सासे बर' आइजो मिया सेंग्रा मोजां मोननानै बुथारजानाय निउस मोनबाय आरोना रिता बर' ना मा नाम आरोना ओमफ्राय बेखौबो नुनानै आरो गोसोआव बोरैबा मोनबाय आरोना मानो बेबायदि जोंनि बर' आइजोफ्रा बयखौबो बुङाखै आङो आंबोथ' बर' आइजो ना ओमफ्राय दा सोलिबाय थानाय नुबाय थानाय ससियेल मिडियायाव जानायफोरखौसो आङो बुंदों आरोना मानो बेबायदि जानांगौ आरोना बेबो रिता बर' ना मा होनो बेबो फिसाय दंखायो गथ'बो दंखायो मानो बेबायदि जानांगौ गावनि संसारखौ नोङो जायजों मोजां मोनलायना बा बिमा बिफाया नायना हरबाबो नोङो हाबा जाखाबाय गथ' मोनखाबाय जाहाथे नोङो जिबायदि नोंनि संसारा मोजांबाबो गाज्रिबाबो नों हाबा जाबाय जेला मोजाङै संसार जालांनांगौ आरोना दाना बयबोथ' आरो मोजां न'खर बा बयबोथ' धोनि जाखाया नङा मानसिया धोन सम्पति बयबो लानानै फैखाया नङा मानसिया नोङो गावनो खस्थ' खालामनानै आरजिनांगोन फिसाया गाज्रिबाबो नों गावनो मोजां खालामना लानो सेस्था खालामनांगौ आरोना बा जे नोङो जि स्टेजाव दङ नोङो जि लेभेलाव दङ नोङो बेखौनो सन्तुष्ट गोजोन सानना लानांगौ आरोना मानसिया मोनैखौथ' मोननो लुबैबा मोनाना नोङो नोंनि न'खरा जेरैबायदि नों बेजोंनो गोजोन संसार जानो होननानै सानना लानांगौ आरोना आंनिबा आरोना ओमफ्राय दा बेयो सानदोंमोन हमनानै ला रिता बर'आ सानदोंमोन सागै आङो गुबुन जातिजों बा गुबुन हौवाजों खारलाङोबा आं जि लेभेलाव दं बेनिख्रुइ बांसिन मोजाङै संसार जानो मोनगोन बा मोजाङै थानो मोनगोन होननानै सागै बेजों खारलांबायबो जानांगौ नाथाय गुबुना अरायसम गुबुनानोखा नोंनि गावनि हारिनि गावनि जातिनि जिमान जिबाबो गावनिया गावनिखा आरोना मालाय हारिखौ बा मालायखौ इमानै बारा फोथायनो नाङा आरोना आङो बेखौनो सानो आरोना दा जाखांफुनाय आजिखालि बर' आइजोफ्रा बा बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जिखुनु जोङो ससियेल मिडियायाव नायनानै जोङो रियेल लाइफआव नुनायखौनो रियेलाव साननानै बेबायदि थानो जानो गाननो जोमनो लुबैयो मानसिफ्रा आरोना
बयबो आजिखालि माने गासैखौबो नुजोबो नालाय बेखायनो मानसिफ्रा बिदिनो सानना लायो आरोना मोजांनिसाय मोजां माने सेंग्रा नागिरनानै थांगोन साननानै आंबो बेबायदिनो बेरायनो मोनगोन होननानै सानना लायो आरोना नाथाय बेफोरबायदि साननाया गाज्रि आरोना नोङो जे लेभेलाव दङ नोङो बेजोंनो गोजोनै संसार जानो नाजानांगौ आरोना ओमफ्राय आजिखालि आरो जोंनि बर' आइजोफ्रा एसे रोंनायखौनो बहुत रोंनाय बायदि सानो आरोना खिन्थु जोङो गुबुनजों माने ओरैबायदि गुबुन सेंग्राफोरजों ओरैबायदि थगायजायो माने मिसाखौनो एकदम खसा बायदि सानना लायो जिखुनु फेसबुकआव जोङो जेथिया फेसबुक खुलियो बा फ्रेन्ड रिकुवेस्ट सोरबा खालामो एक्सेप्ट खालामनाय लोगो लोगो गुबुन हारिनि गुबुन जातिनि हौवा मानसिफ्रा ओरैबायदि माने मेसेन्जाराव फन खालामो आंथ' माने माथायानो गरम जायो आरोना खर'आनो गरम जायो होननानै माने ओरैबायदि डिस्टार्ब खालामो आरोना खिन्थु जोंना बर' आइजोफ्रा मा खालामो बेखौनो मेसेन्जाराव फन हरनायखौनो रिसिभ खालामनानै रायलायनानै खायफाया माने जायफ्रा गोसो गोरलै मा होनगोन बेफोरखौ गोसो गोरलै मानसि आइजोफ्रा बेजोंनो रायलायनानै सानफा एनफा रायलाय बेबायदिनो मोजां मोनलायो जानांगौ आरोना आंजों जाबायदि जादों आरोना माने आंनि फेसबुकआवबो बेबायदिनो माने मेसेन्जाराव जोंनि जोंनि बर' हारिनि हौवा मानसिफ्रा इमान फन खालामा आरोना खिन्थु बेलेग जातिनि हौवाफ्रा ओरैबायदि फन खालामो माने फ्रेन्ड एक्सेप्ट खालामनाय लोगो लोगो ओरै फन आरो खायफाया जे ओरैबायदि आङोथ' रिसिभ खालामा मेसेन्जाराव फन खालामबा मानोना मालाबा आंनि मिस्टारा खालामबाथाय ओरैबायदि माने बुंथावै भिडिअ दिन्थिहरो आरोना खिन्थु आङो रागा जोंनो ओंखारो आरोना जोंहा मिस्टारा फन रिसिभ खालामबाथाय खिन्थु इयो माबायो होननानै रिसिभ खालामना नायो आरोना अब्ला ओरैबायदि गाज्रि माने भिडिअ कल खालामबाथाय दिन्थिहरो आरोना खिन्थु बेफोरबायदियावनो जे गोसोखौ बायग्लिनानै मोजां मोननानै गावनि सनानि न'खरखौ सिफायनानै बेबायदि मोजांनिफ्राय बांसिन मोजां मोनगोन होननानै साननो नाङा आरोना बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायनाय आरो सोरखौबा गामिफ्रावबो माने सोरखौबा गाज्रि नुदोंब्ला सोरखौबा गाज्रि लामाथिं थांनाय नुदोंब्ला बयबो बुजायलायनानै माने दबथायलायनानै दोननांगौ आरोना आं सानो आरोना नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहर आरो माने आजिखालि ससियेल मिडियायाव मानसिफ्रा रिल खालाम मोजाङै गानै जोमै रिल खालाम नोंखौ बयबो माने एक्सेप्ट बयबो नों माने गाज्रियाथ' दंखायो ससियेल मिडियायाव बहुत गाज्रि दङ आरोना खिन्थु नोङो मोजां भिडिअ खालामबाबो नोंना भिउस फैगोन आरोना लासै फैगोन खिन्थु गाज्रि भिडिअ थाबनो भिउस फैयो खिन्थु गाज्रि सुबुंफ्रासो हरो आरो मोजां भिडिअ लासै फैगोन खिन्थु नोंनि जेबो बदनाम ओंखारनाय नङा आरोना नोङो भिउसनि थाखाय गाज्रि भिडिअ खालामनाङा आरोना बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायनाय आरो माने जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनायखौ लानानै माने गाज्रि भिडिअ खालामबा बोरैबा मोनो आरोना मोजां रिल मोसानाय होबाबो बयबोथ' नायगोन ना नोङो लासैनो फैबाबोथ' नोङो सानसे मोजां भिउस मोनगोन ना बे थाबैनो मोननो लुबैनानै नोङो गाज्रि भिडिअ हगारनाङा आरोना बेखौनो जोंनि उन्दै गथ'फ्राबो बेखौनो जेबो जाया माथो बयबो गाज्रि भिडिअ हगारोनो मा जागोनखाय होननानै बयबो बेखौनो बे लामाखौनो लायो आरोना ओंखायनो बेफोरबायदि भिडिअ हगारनाङा आरो माने ओरैबायदि खालि माने बे साननैसो खालि फेसबुकआव खुलिनोनो हाया आरो गाज्रि भिडिअखौ बांद्राय शेयार खालामबाय थानांला माने गाज्रि नुयो आरोना बयबो मिथिलाङो जे मा बुंगोन आरो माने खर'आनो गरम जायो आरोना नायबाथाय मेसेन्जाराव ना मोजां मानसिया मालाबाबो फन खालामा जाय गियानि गुनि बेफोरो मानसिफ्रा मालाबाबो नोंखौ मेसेन्जाराव फन खालामा जाय फालतु बदमास बेफोरसो मेसेन्जाराव फन खालामो आरोना
बेखायनो जानला मानला मेसेन्जाराव फन खालामबाबो रिसिभ खालामनाङा ओरैबायदि माने गाज्रि भिडिअ देखायहरो आरो मेसेन्जाराव फन नाम्बार बिहरो फन नाम्बार बिबानो जे हरनांगौ बे नङा आरोना बेखायनो जों गावनो सिनायना लानो रोंनांगौ आरोना बेनो लोगोफोर आरो मा बुंबावगोन आरो आङो माने बेखौनो नुनानै आङो बे भिडिअखौ खालामनोसै होननानै आङो खालामबाय आरोना माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आंखौ निमाहा होगोन होननानै सानो आरो जाहाथे बयबो गावनि न'खरखौ सिफायालाबानो अरायसम जि दं बेजोंनो खुसियै संसारखौ बयबो जालांनो नाजानांगौ आरोना मानसिनि लाइफ दानो दं दानो गैया नोङो जुदि बे सासे हौवाजोंनो जुदि नोङो गोजोनै संसार जानो हायाबा आरो गुबुनजों मा थांनानै संसार जाहैनो न' गावनि इमान मोजां गथ' गथाय जाखांनानै जुदि आखौ गुबुन हौवा नागिरोबा बेबायदिबालाय आरो संसारा माबायदि जागोन न' नोङो जि दं बेजोंनो गोजोनै जानांगौ ना सोरखौबा मोजाङै नुदों गारि मथर नुदों नुदों होननानै बा दङ होननानै बिसोरनि संसारा गोजोन होननानै दा सानो आरोना बयबो बयनिबो जेरैबायदि नों फिसा न'खरा प्रब्लेम थायो बेबायदिनो धोनिनि न'खराबो बायदिसिना प्रब्लेम जेंना थायो आरोना बयनिबो गिदिर न'खरना गिदिर प्रब्लेम उन्दै न'खरा उन्दै प्रब्लेम बेबायदि थायो आरोना बयनिबो न'खराव प्रब्लेम थाखायो बेफोरखौ साननानै जे गोदाननिफ्राय गोदान मोजांनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन बेबायदि नागिरबालाय आरो मा जानो न' नोङो माने गावनि न'खरखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामनो नाजानांगौ आरोना खिन्थु फिसाइखौ मोजांनिफ्राय मोजांसिन नागिरनो नाङा आरोना हाबाया खनसेल' जायो खनसेल' जानांगौ आरोना आंनि बायदिबा बेफोरबायदि गोदाननिफ्राय गोदान नागिरनो नाङा बेनो आंनि गुरै खावलायनाय थाबाय बिदिबा आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै अननानै बयबो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै सानो थेंक इउ